रा थाजिमनि मामिजों जु नायनो फैदो जों सिरियाखाना। नै जिराफा आथिं ओइ सोरखि नायहैनि मुर्तिसो ना गोथां ना बुन्दा बुन्दि आफ्रिकानिफ्राय लाना फैखो होनना बायो। नैयावसो नायनांगोन। जेब्राबो दङ जेब्रा। गोजानाव मारै जुम खालामनानै होनांगौ खाथियाव नुनाय नंला। जेब्राखौ नुवाखै बाबुआ? ओइ नै दियारा दियार मा जादों नायनाय दियारा जेब्राखौ नायग्रो। नै रा मैफोरा गांसो जागासिनो दं। मा बिलाइ जादोंबा? आटालास बिलाइ कास्टार्ड ना मा होनो? नुबाय? ओइलाय जेब्राया जिराफखौसो नुवासै। जिराफासो हाग्रा सिङावसो थाबाय बिथिं। जिराफ ओइथिं जेब्राया गांसो जागासिनो दङ। गोजानावसो खाथियाव गैया हनै। दै बिथिं मै दंसोयो नै दा गं गोनाङा बोरो। गं गोनाङा माथो थांखोलै मैया? सायावबो दंसै मैयाल' बुरजा दङ इयाव। सायावबो दङ मैया। थुदो जेब्राखौ ओइथिं फैस्लायनांसिगोन। बिराद गिदिर दिनै थाबायदो बैबो थाबायदो मालाय बैबो गयलाय थाबायजोबदो नै। जिराफा नैनिफ्राय नैयाव गाखोफै नैयाव गाखोना नायफै दे गाखोना नायहर। खामानि मावदो जिराफा।